खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो बर' एसएम आपडेटआव बरायबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। दिनै नोंथांमोननि सेराव बर' रादाब लानानै फैबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो बिदिबा दिनैनि खौराङाव। गिबि रादाबाव दङ दिनै 12 मे बर' बिमा सान। आलदा रायजो बड'लेण्ड सोरजिनो सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बर'नि आगोमा फिसा हेलेना बसुमतारी आरो गायदे बसुमतारीनि मुंख्लं सान एबा बर' बिमा सान। बर' हारिया बे सानखौ बोसोरफ्रोमबो बर' बिमा सान महरै फालिबोदों। बर'फोरनि थाखाय बे 12 मे खालार एबा दिनैनि साना थारैनो जोबोद दुखुनांथाव आरो बिखा खामथाव सान। इं 1988 मायथाइनि 12 मे खालार एबा दिनैनि सानावनो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सराइबिल आरो मथामबिल गामिनि गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीया पुलिसनि गुलि गावनायजों खारसि बिरसियै जिउ गोमानो गोनां जादोंमोन। आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो थाखाय सोमावसारनाय समाव दाय गैयै 6 बर' हौवाफोरखौ सराइबिल पुलिस थानानि पुलिसफोरा हमनानै लाना थांनाय समावनो गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारी मोनहा बर' आइजोफोरखौ जमा खालामना गावसोर सिगां जानानै हमजानाय बर' हौवाफोरखौ पुलिसनिफ्राय रैखा खालामनो नाजादोंमोन आरो दाय गैयै सुबुंफोरखौ हगारनांगौ, जै बर' बिमानि, जै बर' हारिनि बायदि स्लगान होनानै गारिखौ हमथानो नाजादोंमोन। नाथाय पुलिसनि हरखाबै गुलि गावग्लुंनाय जाथायाव गायदे बसुमतारीया जायगायावनो जिउ गोमायो आरो हेलेना बसुमतारीया गोब्राब जखम जानानै उनाव थैनो गोनां जायो। पुलिसनि आखाइनिफ्राय बर' हौवाफोरखौ रैखाथि खालामनो नाजानायाव जिउ गोमानो गोनां जानाय जोहोलावजो हेलेना बसुमतारी आरो गायदे बसुमतारीनि मुंख्लं सानखौनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' माहारिया बोसोरफ्रोमबो 12 मे खालार एबा दिनैनि सानखौ बर' बिमा सान महरै फालिबोदों। बे साना बर' हारिनि थाखाय दुखुनि जारिमिनारि सान होननानै बुंनो हायो। आसामनि गागि लिरगिरि, खौरांगिरि, सावरायगिरि हमेन बरग'हाइया रुंसारि जाबाय। आसामनि मेलेमजिबि गागि लिरगिरि, सावरायगिरि, खौरांगिरि हमेन बरग'हाइया दिनै फुंनि 6:45 रिंगायाव गुवाहाटीनि जिएनआरसि हस्पिटालाव जोबथा हां बोबाय। 89 बोसोर बैसोनि गेदेमा थुनलाइगिरि बिथांनि देहायाव बावैसो सान सिगां कर'ना पजिटिभ मोननानै फाहामथायनि थाखाय हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। गेदेमा थुनलाइगिरि बिथाङा 1932 मायथाइनि 7 दिसेम्बर खालारखालि लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय तुकुनखानायाव जोनोम मोन्दोंमोन। थुनलाइ बिथिङाव गोबां बिहोमा होबोनाय बिथाङा थांनाय 1978 मायथाइयाव पिता पुत्र सल'मा बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमिनि बान्था मोन्दोंमोन। मख'नो गोनांदि रुंसारि जानाय समसिम बिथाङा सानसेयारि असमिया खौरां बिलाइ नियमिया बार्तानि गाहाय सुजुगिरिमोन। गेदेमा थुनलाइगिरि बिथांखौ माहारियारि मान होनानै जोबथा बिदाय होनाय जागोन होनना आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों। बिनि थाखाय आसाम सोरखारनि गोदानै बिबान मोननाय सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनोज पेगुखौ बिबान होनाय जादों होनना मिथिहोदों। क'क्राझाराव नेशनेल इनस्टिट्युट अफ बड'लजिनि जर'खा जथुम खुंदों। नेशनेल इनस्टिट्युट अफ बड'लजि एबा सुंद'यै NIB-नि जर'खा जथुमखौ सोरखारा होनाय COVID-19 नि SOP-खौ मानिना क'क्राझार सोहोरनि डनबक्स साखाथियाव मोनसे टेलेब हाबाफारिजों मंगलबाराव खुंफुंनाय जायो। NIB-नि गाहाय नेहाथारि बिहुं ब्रह्मनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय सावराय जथुमाव बर'नि सानसुमै मेलेमजिबि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालि, फरायसालिमा आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोराफोरा बाहागो लायो। इनाव नेशनेल इनस्टिट्युट अफ बड'लजिनि गेजेरजों बुहुमाव बर'नि राव थुनलाइ जारिमिनखौ मिथिसार होनांगौनि आदब खायदाफोरखौ बुंफोरलायो आरो थाबैनो बां रावारि डिक्शनारि दिहुननो साखाफारा जानायजों लोगोसे लाइसि दिहुननायनि आयदानि सायावबो गुवारै सावरायज्लायो। इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव गिलु-बालु दावहा। हामासआ सानसेयावनो बेफ्रुहोदों 130 रकेट। इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव सोमजिनाय गिलु-बालु दावहानि खौराङा बुहुमनाङै गोसारदों। बे समाव गिलु-बालु गाग्लोबनायाव जेराव दासिमाव माखासे सुबुंफोरनि जिउबो गोमाबाय। इजराइलनि फरेन मिनिस्ट्रिनि फारसेनिफ्राय मिथिहोदों दि हामासआ रिहायसि ओनसोलाव खमैबो 130 रकेट बेफ्रुहोयो आरो जेरुजालेमाव गोख्रों हिंसायारि थासारि गोसारहोयो। दा दरनै हादोरनि गेजेराव सोलिदों गिलु-बालु दावहा। गोजोनथाव खौरां, गोदान सोरखारनि गिबि केबिनेट जथुमाव बेकार जेंनाखौ सुस्रांनो 1 लाख साख्रि आरो माइक्र' फाइनेन्सनि सायाव गोथौयै सावरायदों। गोदानै बिबान लानाय आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव मंगलबारखालि दिसपुरनि जनता भवनाव मित्रजोत दोलोनि गिबि केबिनेट जथुम जानानै थाङो। जथुमाव कर'नानि गिख्रंथाव थासारि आरो माखासे बिथिंनि सायाव गोथौयै सावरायो। नोजोर बोथावदि बे केबिनेट जथुमनि गेजेरजों दोलोनि गाहाय महरै मन्त्रि केशव महन्त आरो पीयूष हाजरिकानो बिबान गथायो। गिबि जुथुमनाय बे केबिनेटनि जोहै फैबाय थानाय 5 बोसोरनि मावसमाव मोनफ्रोमबो बुधबाराव साननि 11 रिंगानिफ्राय बेलासि 1 रिंगानि गेजेराव केबिनेट जुथुमनाय जागोन होनना बिथांखि लायो।
बेजों लोगोसे रायजोआव खामानि गैजायै बेखार लाइमोनफोरनि जेंनाखौ फोजोबस्रांनाय, अस्लायै 1 लाख खामानि गैजायै लाइमोनफोरनो खामानि होनायनि सायाव गोजोर मोनसे बिथांखि लायो। बिनि अनगायैबो बिसायख'थिनि समाव गोबां सावरायजानाय माइक्र' फाइनेन्सनि बिथिङावबो केबिनेट जथुमनि गेजेरजों बिथांखि लायो। लोगोसे माइक्र' फाइनेन्सनि जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय मन्त्रि अश'क सिंहालनि दैदेननायाव मोनसे आफाद दानाय जायो। गुबुन फारसेथिं एनआरएलआव 26% बाहागोदारि महरै खरसा खालामफानो गोदान सोरखारा गोसो जानायखौ फोरमायथिदों। बिनि सिगां बिनि बाहायनाया 12.35%मोन। मख'नो गोनांदि बे समाव आसामाव लकडाउन होनायनि सायाव जेबो बिथांखि लानाय जायाखै होनना फोरमायथिदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। कर'नानि थासारिखौ लानानै रायजो सोरखारा गोदान बिथोन फोसावबाय। रायजो सोरखारनि बिथोन बायदियै फारिलाइफोरा जाबाय: बेलासि 2 रिंगानिफ्राय फुंबिलि 5 रिंगासिम रायजोआव कारफिउनि गोहोम। बेलासि 1 रिंगा जानाय लोगो लोगो गासैबो दखान बाजार बन्द जागोन। रायजो नाङैनो 15 साननि थाखाय सप्ताहिक बाजार बन्द थागोन। बेलासि 1 रिंगा जानाय लोगो लोगो हटेल रेस्टुरेन्ट बन्द जागोन। हटेल रेस्टुरेन्टफ्रा हम डिलिभारि खालामनो हागोन। गासै सोरखारि बेसरकारि मावख'फोरा 15 साननि थाखाय बन्द थागोन। गासै धोरोमारि फसंथानफोरा 15 साननि थाखाय बन्द थागोन। हाबा एबा धोरोमारि हाबाफारियाव 20 सुबुंनि बारा थुबुर जानो मोना। साखा खबनै गारि एबा मटर साइकेलाव सासेनिल' गनायथि होदों। पेसेन्जार गारिफोराव 30% सुबुंल' दिखोनो हागोन। बेलासि 2 रिंगानिफ्राय फुंबिलि 5 रिंगासिम साधारन सुबुंनि थाखाय थांलाय फैलाय होबथानाय जादों। बे गोदान बिथोना फैगौ 13 मे एबा बृहस्पतिबारनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो जायफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। गोजोन्थों।